खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसेबाव बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो जे नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै दिनैनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर जि मोजां रज'बायमोन बाय ओंखाम उखैबाय आङो जाखांनानै मावनोसै गाव आखाइखौनो सुवाखै दे मैथा खांख्राइ ओंख्रियाबो मैथा खांख्राइ फिथाइ थायखांबाय ओंख्रिया ओमफ्राय नै फोरला ना बेयो दुन्दिया गायगोन ना नै दाउथु बासा लोगोफोर ओमफ्रायो बोराया गावनो नागिरदों नै गावदोंमोन ओमफ्रायो फोरदिलांबाय मोनासै मालाय बासा लानायखौनो माने गावा दाउ बासा जि मोजां लाखुमाखादों खमला बिफाङा बरियाखा जा मोजां दा फैफिनगोन नै फाग्लासो सिगिबाय ओरैनो बिबाय बियाखै दङ नाङाखै खाला आखायानो जाखाया नोंना एसे नांदों खोमा ना सारियावसो जायो मारसिगोन एलायथो 10 थाखा सावमिन जालाबायनोसै नै बेयो दाउ बेनो 200 जाहैदों लकेल ना औ 200निमोन ओमफ्राय खावनै बाहाग खालामबाय ओमफ्राय बेसे जाबाय खावनै बाहाग रायजो-राजा आइ-आफा बिदा-फंबाय बिब'-बिनानावमोन जोंहा दिनैनि मेलानि समा जोब्बाय बेनिखायनो साफ्रोमखौबो गावबागाव न'आव थांनो थाखाय जाबाय बेरायखांबाय लोगोफोर ओमफ्रायो दा मेलाया जोब्बाय मा होनो टाइमाबो 9:30 जाबायमोन हरनि ओमफ्राय मोनानि ओमफ्रायो जों मेथाइ थेथाइ लाबाय न'आव फैफिनबाय मेलायाव थांदोंमोन ओमफ्राय मेलानिफ्राय फैबाय जों दा मा मोनबोखो एसे देखायना होनोसै आरो जेबो मोनबोआखै नैबेखिनियानो नैबेखिनि बाद बाखि बे
नि आंना बोराया गेट बानायगासिनो मैयानि आद्रा रागा जोंनो आं खेबखुमादोंसो गावहा भिडिअ'आव जि नुजानो लाजिनो गोसोखांफिनदोंमोनब्रा मिस्टि फानखौ बावदों नै सोरनि फेभरेट बावथारदां नों जागौमोन जाला ना